खुलुमबाय लोगोफोर, दियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया साहा बागाननि हाखौ मावदांसाफोरनो गथायगोन आरो 3% साख्रिनि रिजार्भेसन होगोन होननानै फोसावदों। जुबिन गार्गआ रुंसारि जानायनि दानसे उनाव क'क्राझाराव रोजा रोजा सुबुंफोरा बिथांखौ मान बावो आरो न्यायनि थाखाय आरज गाबदों। एनटिपिसि आरो एससिसिएफआ लोगो नांनानै क'क्राझाराव केन्सार जोथोन लानो थिरांथा लादों। सिलचराव गुबुन सासे नंखाय डक्टर हमजादों। 2 दाननि गेजेराव 13 जन हमजादों। बाक्सा जोबथेसालिनि बायजोआव जानाय दाङाबाजिनि उनाव सा 9 सुबुंखौ हमनाय जाबाय। बिजिरगिरि भुयानआ सैथोथिनि सायाव गोसो होयो। आसाम बिजिरगिरिनि वेबसाइट बेखेवदों। बिटिसिआ भिसिडिसि आरो टिसिएलसिसि कमिटिफोराव आइजोफोरनि थाखाय 50% रिजार्भेसन फोसावदों। 15थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025 खौ नयनमणि बर'नो गथायदों। काति बिहु बार्ड काउन्ट 2025 खौ काजिरङा नेशनेल पार्कआव खुंफुंनाय जादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया साहा बागाननि हाखौ मावदांसाफोरनो गथायगोन आरो 3% साख्रिनि रिजार्भेसन होगोन होननानै फोसावदों। आसामनि साहा हारिनि थाखाय मोनसे मख'जाथाव थांखि लानानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गोदो गोदायनिफ्रायनो बागानाव थाबोनाय साहा बागाननि खामानि मावग्राफोरनो हानि बिगोमाथि होनायनि जारिमिनारि थांखि फोसावदों। शर्मा बिथाङा बुङो दि साहा बागान बिगोमाफोरनिफ्राय खामानि मावग्राफोरनो हा गथायनो थाखाय 25 नबेम्बर खालि आसाम बिधान सभायाव मोनसे गोदान बिल थिसनगोन। आसाम साहा ट्राइब्स फरायसा आफादनि जथुम्मायाव बिबुंथि लाखिनानै बिथाङा बुङो दि साहा बागान नखरफोरनि थाखाय हानि मोनथायखौ थि खालामनो थाखाय सरकारा आबुङै नांथाबना दं। आसाम सिभिल सार्भिस, आसाम पुलिस सार्भिस आरो गुबुन गोजौ सोरखारि मासिफोराव साहा बागान हारिनि लाइमोनफोरनि थाखाय 3% साख्रि रिजार्भेसन होनायनि घोषणाबो शर्माया खालामदों। साहा बागान ओनसोलफोरनि थाखाय मेजिस्ट्रेट आरो डिएसपिफोरनि थाखाय जर'खा मासिफोरखौबो फसंनाय जागोन। शर्मा बिथाङा बुङो दि बे राहाया समाजारि न्यायनि गेरेन्टि होगोन आरो गासै हादोरसानि रोजा रोजा साहा खामानि मावग्राफोरनि थाखाय मोनसे रैखाथि गोनां इयुन होगोन। बे बिलजों आसामआ साहा ट्राइबेल हारिनि थाखाय गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय समायखिराखौ लाखिनो खाथिसिनाव फैगासिनो दं। नैथि खौराङाव दङ। जुबिन गार्गआ रुंसारि जानायनि दानसे उनाव क'क्राझाराव रोजा रोजा सुबुंफोरा बिथांखौ मान बावो आरो न्यायनि थाखाय आरज गाबदों। अनजालु असमिया रोजाबगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि दानसे उनाव रोजा रोजा अनसायगिरिफोरा क'क्राझाराव ज' जानानै बिथांखौ मान होदों आरो न्याय दाबिदों। मोजां मोनग्रा हानजा जुबिन अनुरागिजों खुंजानाय बे गोसोखां खाम्फायाव मददगिरिफोरा 5,000निबो बांसिन हानि बाथि फोजोंनानै खौरां जास्टिस फर जुबिन गार्ग। बाहागो लागिरिफोरा अननाय आरो गोसोखांथिनि खौरांफोरजों अख्रां लालटेनखौबो हगारो। मोनसे दोरोङारि नागर नाम दिन्थिफुंनाया दानसेनि गोसोखां खाम्फायाव मोनसे आध्यात्मिक आयाम लाबोदों। बे हाबाफारियाव रोजाबगिरिनि थैनायनि सायाव मोजां आरो गुवारै नायबिजिरनांगौनि थाखाय आरज बिलाइ होनाय जादों। हाकिमफोरा गोबाव जानायनि सायाव दुखु फोरमायदों। दाबि खालामदों दि नायबिजिरनाया जोबोद लासै लासै दावगालांगासिनो दं। नायबिजिरगिरि मावख'गिरिया दासिम जाथाय थिलियाव थांनांगौमोन। बे गोबाव खालामनाया गनायथाव नङा, सासे सामलायगिरिया बुङो। हेफाजाब होगिरिफोरा न्याय मोनजासिम गावसोरनि गोजोन सोमावसारनायखौ सोलिबाय थागोन होनना खोथा होदों।
थामथि खौराङाव दङ एनटिपिसि आरो एससिसिएफआ लोगो नांनानै क'क्राझाराव केन्सार जोथोन लानो थिरांथा लादों। एनटिपिसि बङाइगावआ आसाम केन्सार केयार फाउन्डेसन एससिसिएफजों लोगो नांनानै आसामनि गोजान ओनसोलाव सावस्रि सिबिथायखौ जौगाहोनो थाखाय गोदान नाजानायनि बाहागो महरै क'क्राझार जिल्लायाव मोनसे आबुं केन्सार स्क्रिनिं हाबाफारि जागायनो थाखाय लोगो जादों। बावैसो सागान होनाय गोरोबथा बादियै 33 लाख रांनि बाजेटजों बे हाबाफारिनि गेजेरजों मोनब्रै ब्लक गुदि सावस्रि मिरु आरो गं 80सो सावस्रि आरो वेलनेस मिरुफोरनि गेजेरजों 80,000सो सुबुंफोरसिम सौहैनो थांखि लादों। बे स्क्रिनिंनि गेजेरजों खुगा, आथोन आरो गोर्बोनि केन्सारखौ थाबैनो हमदांनो थाखाय नोजोर होनाय जागोन। लोगोसे सांग्रांथि हाबाफारि आरो गोब्राब बेरामाव गोग्लैनाय बेरामिफोरनि थाखाय न'आव थानाय पेलिएटिभ जोथोन लानायनि सायाव नोजोर होनाय जागोन। बे मावथांखिया बेरामिफोरखौ सोरखारि हाबाफारिफोरजों फोनांजाबो जाय केसलेस एबा सुफुंफिननो हानाय फाहामथाय होयो। आसामनि सुबुं सावस्रि खान्थिखौ बांहोयो आरो गोजान गोजान ओनसोलफोराव थानाय गामियारिफोरनि थाखाय सावस्रि सिबिथायखौ बांसिन गोरलैयै खालामना होयो। ब्रैथि खौराङाव दङ सिलचराव गुबुन सासे नंखाय डक्टर हमजादों। 2 दाननि गेजेराव 13 जन हमजादों। आसामनि मोनसे मख'जाथाव जाथायाव सिलचराव गुबुन सासे नंखाय डक्टरखौ हमनो हादों, जायनि थाखाय थांनाय दाननैनि गेजेराव बे रोखोमनि 13थि केस। बे मानसिखौ फोरमान बिलाइ गोनां देहा फाहामगिरि महरै सिनायथि होनाय जादोंमोन आरो जेबो फाहामथायारि रोंगौथि एबा गनायथि गैयालासे जायगानि गावारि देहा फाहामसालियाव खामानि मावगासिनो दंमोन। सन्देह गोनां आखुनि सायाव अजद मोननायनि उनाव सन्देह गोनां सुबुंखौ हमनानै लानाय जादों होननानै काछार पुलिसआ फोरमायदों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बिथाङा बेरामिफोरखौ नायगासिनो दंमोन आरो गोनांथि रोंगौथि गैयाजासे मेडिकेल प्रसिजारफोरखौ मावबोगासिनो दंमोन। पुलिस बिबानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बावैसो गावारि क्लिनिकजों लोगोसे सिलचर मेडिकेल कलेज आरो मुंदांखा देहा फाहामसालिफोरनिफ्राय गोबां नंखाय डक्टरफोरखौ हमनो मोननाय जादों। सिनियर पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट नुमल महन्त बिथाङा मिथिहोयो दि गासै जिल्लायावनो गोख्रों नोजोर होनाय जादों। बिथाङा खोथा होयो दि सोरबा आयेन बेरेखायै मुलि प्रेक्टिस खालामनायखौ हमनो हायो अब्ला थारैनो हमनाय जागोन। पुलिसआ सन्देह खालामदों दि बराक हायेन ओनसोलनि माखासे जायगाफोराव नंखाय डिग्री थगायनाय सोलिगासिनो दं। बेफोरबायदि दायनिगिरिफोरखौ नंखाय मेडिकेल फोरमान बिलाइ होनाय जादों। बिबानगिरिफोरा देहा फाहामसालि आरो क्लिनिकफोरखौ बोसोन होदों दि थिसननायनि सिगां मेडिकेल स्टाफनि फोरमानथिखौ मोजाङै नायग्रोमनांगौ। सोलिबाय थानाय हमजानायफोरा बेरामिफोरनि रैखाथि आरो सोरखारि आरो गावारि सावस्रि सिबिथाय मिरुफोराव फोरमान खालामनाय खान्थिनि गोहोमथिनि सायाव गोब्राब जिंगा सिखांहोदों। बाथि खौराङाव दङ बाक्सा जोबथेसालिनि बायजोआव जानाय दाङाबाजिनि उनाव सा 9 सुबुंखौ हमनाय जाबाय। जुबिन गार्गनि थैनाय केसजों सोमोन्दो गोनां 15 अक्ट'बर खालि बाक्सा जोबथेसालिनि बायजोआव जानाय हिंसायारि जाथायजों लोब्बा खालामनानै सा 9 सुबुंखौ खाबाय। गुवाहाटी बिजिरसालि बिजिरारि जिम्मायाव दोननायनि थिरांथा लानायनि उनाव बे केसनि दायनिगिरि सा 5 सुबुंखौ जोबथेसालियाव लाबोनायनि उनाव हिंसाया सोमजिदों। सोमावसारगिरिफोरा अन्थाइ खुबैदों, गारिफोराव अर लगायदों आरो गोबां पुलिस अफिसार आरो खौरां बिजोंनि मावथिफोरखौ जोखोम खालामदों। पुलिसआ होंगो दोंगोखौ सिफायनो थाखाय टियार गेस आरो लावथिजों गाग्लोबनो गोनां जादोंमोन। बाक्सा पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला हिंसायारि जाथायजों लोब्बा थानाय सा 19 सुबुंखौ सिनायथिनाय जादों आरो बिसोरखौ हमनो थाखाय नागिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा खोथा होदों दि जुबिन गार्गनि नंगुबै अनसायगिरिफोरा जेबो जिंगासिनांगौनि गोनांथि गैया, मानोना बे दावराव-दावसिखौ हेफाजाब होगिरि महरै सिनायथि होनायनि थाखायनो जादों। बाक्सायाव दासिमबो होबथानायनि बिथोनफोरा सोलिगासिनो दं आरो दासान्दि थासारिया कन्ट्रलाव दं। द'थि खौराङाव दङ बिजिरगिरि भुयानआ सैथोथिनि सायाव गोसो होयो। आसाम बिजिरगिरिनि वेबसाइट बेखेवदों। जौसिन बिजिरसालिनि बिजिरगिरि उज्जवल भुयान बिथाङा रबिबारखालि कटन मुलुगसोलोंसालिनि केबिआर अडिट'रियामाव अल आसाम जाजेस एस'सिएशननि मावख'आरि वेबसाइटखौ बेखेवनानै होयो। बेखेवनायनि उनाव बिजिरगिरि भुयानआ जुडिशियेल प्रफेशनेलिज्म, सोद्रोम आरो जुडिशियेल अफिसारफोरनि मिजिं थिनाय आयदानि सायाव मोनसे गोनां बिबुंथि होयो।
बिजिरगिरिया बुङो दि बिजिरारि खान्थिनि सायाव सुबुंफोरनि फोथायनाया मोजां आरो बिजिरनायनि सायाव सोनारो। बिथाङा बिजिरगिरिफोरनो बोसोन होनानै बुङो दि बिथांमोनहा गावसोरनि थिरांथायाव जेबो बायजोनि नारसिननायनिफ्राय गोजानाव थानो खावलायो आरो बुङो दि न्यायपालिकाया माब्लाबाबो जेबो जर'खा हेफाजाब होनाय नुनो मोना। बिजिरगिरि भुयान बिथाङा जिल्ला जुडिसियेल अफिसारफोरखौ जिउराहायारि सैथोथिखौ फोथांना लाखिनो, संबिजिरखौ मानिनानै सोलिनो आरो गुबुन सिबिथायनि मावख'गिरिफोरनिफ्राय नांगौ रोखोम जानथाय लाखिनो खावलायो, जाहाथे सुबुंफोरनि फोथायनायखौ रोखा खालामनो हायो। बिथाङा गोख्रों आरो गोख्रों जिल्ला न्यायपालिकाखौ जौसिन थाखोआव बिजिरारि खान्थिनि गासै फोथायथिखौ लाखिनो थाखाय गोनांथि दं होनना बिथाङा बुंबावो। गौहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि आशुतोष कुमाराबो बे हाबाफारियाव बाहागो लानाय सुबुंफोरजों रायज्लायो। गोदानै बेखेवजानाय बे वेबसाइटनि थांखिया गासै हादोरसायाव AAJA सोद्रोमाफोरनि गेजेराव फोनांजाब आरो हेफाजाबखौ जौगाहोनाय। स्निथि खौराङाव दङ BTCआ VCDC आरो TCLCC कमिटिफोराव आइजोफोरनि थाखाय 50% रिजार्भेसन फोसावदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआ गामि गौथुम जौगाखां कमिटि VCDC आरो टाउन कमिटि लेभेल कोअर्डिनेशन कमिटि TCLCCनि सायख'नाय नेम खान्थियाव मख'जाथाव सोलाय-सोल' खालामनानै गोदान फोसावबिलाइ फोसावदों। BTC सेक्रेटारियेटनि 17 अक्ट'बर 2025 अक्ट'बरनि फोसावलाइनि बादिब्ला आइजो बिजाथिफोरा मोन्नैबो कमिटियाव 50% रिजार्भेसन थागोन। बेनि अनगायैबो गौथुमआ गोदान सोलोंथायारि गोनांथिफोरखौ फसंदों। VCDC मासिगिरि आरो सोद्रोमाफोरनि थाखाय बिजाथिफोरा थाखो 10 एबा मेट्रिक उथ्रिसारनो नांगोन, जेराव TCLCCनि थाखाय बिनायसाया जौसिन गेजेर 10+12 एबा 12 उथ्रिसारनो नांगोन। फोसावलाइयाव बेखौबो मुंख'नाय जादों दि गासै VCDC आरो TCLCC कमिटिफोरखौ 31 अक्ट'बर 2025 नि गेजेराव गायसननो एबा फोसावनो नांगोन। 8थि खौराङाव दङ 15थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025 खौ नयनमणि बर'नो गथायदों। समाज बिजोङाव फोरमायनाय खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियै बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव गासै आसामनि गेजेरावनो बांसिन जौखोन्दो मोननो हानाय फरायसानो गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टआ बोसोरफ्रोमबो गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ होबोबाय थादों। बेबादिनो बर' बिजोङाव फरायनानै बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव 93.50 जौखोन्दो मोननो हानाय तामुलपुर जिल्ला बानलुबारि गामिनि बिष्णु बर' आरो लक्ष्मी बर'नि फिसाज्ला तामुलपुर UN एकाडेमिनि फरायसा नयनमणि बर'नो 15थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025 खौ गथायदों। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि मासिगिरि राजेन्द्र मोसाहारि, आखान्थि मासिगिरि शम्भु कुमार बसुमतारी, एटर्नी जयन्त दैमारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि बुंथिगिरि मोगथां बसुमतारी, तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि, रामफलबिल दख'रा एबसुनि आफादगिरि जाहार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि मुसुखा बसुमतारीनि जथायै नुजाथिनायाव नयनमणि बर'जों लोगोसेनो बिथांनि बिमा आरो बिफाखौ दुंब्रुदै बरायो आरो मान बावनाय जायो। 9थि खौराङाव दङ काति बिहु बार्ड काउन्ट 2025 खौ काजिरङा नेसनेल पार्कआव खुंफुंनाय जादों। काति बिहु फालिनाय मोनसे जर'खा हाबाफारिनि समाव आसामनि काजिरङा नेसनेल पार्कआव मोनसे मख'जाथाव दाव साननाय हाबाफारि जायो। काजिरङा पार्कनि बिबानगिरिफोरनि हेफाजाबजों आसाम बार्ड मनिटरिं नेटवार्कआ काति बिहु बर्ड एकाउन्ट 2025 खौ खुंदों। सानसेनि थाखाय बे नायदिंनाया मोनबा गाहाय थावनिफोराव जादोंमोन। पानबारि रेन्ज, लावख'वा वाइल्डलाइफ सेंक्सुरी, पानपुर, गामिरी रेन्ज आरो आगरतली रेन्ज। बिबानगिरिफोरा फोरमायदों दि सुबुं सानखोआव 146 दावनि हारिसा आरो गासै 1919 सो हारसिं दावफोरखौ लिरथुमनाय जादों। आगरतली ओनसोलाव बांसिन रोखोम दंमोन, जेराव मोन 89 हारिसाफोर रेबगान्थिनाय जादों। नायबिजिरनायाव मोननै गोमालांनो हमनाय हारिसाफोर, मोनद' लोरबां हारिसाफोर आरो मोनद' खाथि गोमालांनो हमनाय हारिसाफोरबो मोननाय जादों, जेराव दलदल ग्रास बेबलार, पलासफिश ईगल आरो ग्रेट हर्नबिल दंफायो। रोंग'साफोरा बुङो दि बे हाबाफारिया दावफोरनि बायदि रोखोमखौ बुजिनायाव हेफाजाब होयो आरो हाग्रानि जिब-जुनारफोरखौ संरैखा खालामनायाव ओनसोलारि बाहागो लानायखौ थुलुंगा होयो।
अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।